फारिलायनांगो मालायनि फैसा थांला दै रलाय बेसेखौल' जानो थिखोलाय दं गोलोजाया बेसेखौल' जानो थिखोलाय लाङाखैलै नों आंनि बनि फैसा मोनबाय थादो नोङो मबाइलनि जिपे मारिबाय थादो नोंहा मा जिपे दोङो गैयानो सिंनो इदिस' नों लेक्सार होगोन ना ओंखाम ओंख्रि संफागोन दा नोंनो आसला उदनितिया ओंखाम ओंख्रि संफाय बिसिबाव खिबाय थाना आं मोजां मोना बहा जादों आं निरामिस खालि बहा जादों मा खानसे गंसे मा मिसा होनदांलाय नोंसोरसो मिसा मिसा गथा ओंखाम ओंख्रि संफाय सान्दुं गोसायाव दा नोंसोर बखिबाय थागोन ना नोंसोरो ओंखाम ओंख्रि संगोन इमान लेब लेब बखिनाङा दै सोंखायो आङो ना लाबदो संनोबा संनाया नो भिन्जाब सरगोन आंदो बावगारथारलै इखौनो हमथाबाय थायो नामा बावगारनाय थाया नामा मानसिनाव मानो बावगारि बाथ्रा थाया नों बावगारो सं मानो बावगारा लाइ बिलाइखौ नों दानना हरखानांगोन ना नों ओरैनो मानो बखिबाय थायो ओंखाम संफाय खिन्थु आं एक जोंबाय खिन्थु आरो आंखौ बखिबाय थाना सान्दुं गोसायाव ओंखारदां आं इदि बखिबाय थारबोदो नोंसोरनि दावराव नोंसोरनि माबायावनो खर' सर' सालांजोबदों जादा लेब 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 बखिबाय थागोन दसेबो सिरखाया संसोलाय मानो आंलाय खुला नालाय खोथाखायो आरो नोंसोर बायसा गोसो गेसाव आङ हे भुल जादों आरो ले भुल जाया नामा बावगारा नामा मानसिया बखिबाय थाना ओंखाम संफाय लोगो खिन्थानि सिरायबाय थादों आङो दैखर दैखर आं गुसुनोसो देखावबाय खिनोसो जालायबाय मा मानसिलिलाय खनथाम जासिगोन फुंनिफ्राय बायखानानै थाबाय था नों फैनाङा बायखानानै थाबाय था लेथ्रा बाथ्रानो मा जाबाय सिरायखागोन बेदर फिसा जानाया बारा नालाय खिबाय था नोङो खैबारबा मावा दाङा सुनानै मा सेरखा गावलाबायनोलै थावथारलाय आंलाय थामान दुगैखादो बिदि आरो न'आव हाबैनो आयौ दिनै आरो गारनायसो दिनबाव ओइ खानसिखुरि सुस्रांनाय माबानाय हाबाय जोबाखै थास'बार खनसे जाबाय सेरखासो गावबाय नोंबो सेरखा गावबाय थां गावा जों खनसेनिफ्राय माजे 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 सेरखा गावबाथाय ओइनो सामोन गोदान लाबदो उदैफोरा क्लियार जायो आं र' मोजां लेथ्रा बाथा खालामबाय थानालै आं ओंखाम ओंख्रिदो संनोसै आङो खिबाय थादो नों मिथिया नामा एमान ओंखाम ओंख्रि मानो हाबाव ओंखाम सङालै नोंसो संनांगौमोन मेंसोबाय आङो सान्दुं गोसायाव सुवानिदो गारदो नों जुदि खामानि मावनो हायाबा हाया होनखा ओइ थां बाल गाखोबाय थारा खालि बाथ्रानिल' लाबोना लाफाय सोरखौ लाबो आरो इयाव गैखाया आउटसो जाखानांगोन गथ' खारिजों आरामसे जागोन मा फैलायखो नों थारमाने फैसाखौनो दाम गिदि नोंलाय नों खरसा खालामबाय थागोन नामा मा बुस्थुखौ मिथि बानायदोंबा मिथिला आं नायनो र' ओइ भाङा सिङानो है इदि खालामबाय थाना आंनि फैसा लांबाय थाना आं मार टान मोनो खिन्थु नोंनि लाङाखैलै नों आंनि बनि फैसा मोनबाय थादो नोङो मबाइलनि जिपे मारिबाय थादो नोंहा मा जिपे दोङो गैयानो सिंनो नां गैया नामा आं बिराद राग जोङो दे नों बानाया नाङा देनां आंनि फैसा जमा जाबा लार' नोङो मा फैसा थानायनि नोङालाय मा फैसा थानायनि बक्स बायदों नोंलाय मा फैसा खामायनायनि बक्स बायदो थाइसेनिखौ बुथुमना सोगोन आरो गाखोबाय थानाङा मस्त' फैसा दं फैसायानो थाया ओमफ्राय आंनि खावसेबाय थान' खावा नोंसो गथ' गथ'खौ खालामबो सोगोन बिदि फैसा लांबाय थाना आं बिराद थारमोन दय फुङाव मोनसे फैबाय दय फुंनिया दय फुङाव मोनसे फैबाय मैया फैयाखै दय फुङाव दाख्लै फैयाखै
बिदि ओरै खन अनलाइन खालामबाय थाब्ला बयनि फैसा थानो नै इयाव हाबफिनगोनसो है आं तान मोनलै बिदि खालामबाय थानालाय आं 50,000 नङा नोङो 50 हाबगोन इयाव 50 थाखानिबो नों आंनिसो फैसा खावै लांबाय थादो मा जमा जागोन आङो फैसायानो थाला सय इदिबा बोरै लांबाय थाबा है ननसेन्स आं राग जोङो दे जि लाबना लोंफैदो जाफैनि गरमखाय आं नोंसोरनि टेनसनावसो लोंदो नङाबा लोङामोन आं गाहायावबो दाग्लाम जलायबाय फैसाखौनो खावना लांबाय थायो फैसा खावबाय थायो हा मानि जलायबाय बेथनबो सोर फाग्लायालाय इदि दानि मुग लाबना लोंफैलायबाय दोननो हाला बे टेनसन जादो लोंनायावबा थिग दोङो ने माने दा खर' सादोनथ' र' खर' देना होगोन आं ओंखामबो मोनजायाबालाय ओंखाम संबाय दं संसै A few moments later. ए मा लाबलायखो बेदर मा खालामदो नायनो र' नुवाखै फिसालाफोरासो लिंना लायदो एस' इ बेदरखौ माखासेखौलाय मानो लाना फैदों नोंलाय गरमदो मानसिफोरा बायथाराखै खमाव मोननायखौ लाना फैदों खमाव मोननायखौ लाना फैदो 2 किल' लाना फैदो 2 किल' जेने बेसे खमाव 250 खम जायो गाबोन थांबायना दायाव गाबोनो बाजार नोंनि खालि 400 टाका ना जानांगोन मिथिद' गरमथारलाय बेथोर मोदोम गोजा लाबदो नोंसोरनि थाखाय गरम बोथोरावनो बेदरानो हामासोना बेमारसो ओइ मिथिखानाय बेदर खासि अमा मांग्रां लाबबाय जानोबालाय बायना जाब्रबासै आरो खमानो जामानो जाखायो दामा बारा थांगोन नोंसोर थिग नोंमारालै आखायाव बाय थाबा गरमथार बुस्थु बायनायाव आखायाव गैयाबाबो जाखायो आं होननायखौ हाबबोदो हाबबोदो दखानाव हाबबोदो खिथाबोदो मोनफ्रोमखौ सुनोदो ना नों आं सुनायखौल' सुनाखै गासिखौबो नै बेदरखौनो 2 केजि लाबोबाय जाबाय थाथो फोरानना जायोना खैबाथि जायो नायनो दे हरावनो लाबोना गोदा फैदो अमा गोदोर सा लोंनोसै मोनालायबाय The next day. आंनि मोनसे बुस्थु देखायनो सानदों नोंसोरनो ओइ मा फैनाय मोनसे बाथ्रा फैनाय दसे जबा मा है थाफायाबा नै दे लोगोफोर नाय नै इखो नाय नै नै फैसा दोनदानो बेसे 50,000 इ 50,000 नि इ मोनसे बेसेनि इ आरो फिसाजोनि 1 लाखनि नाय दे लोगोफोर नाय इसोरनि 50,000 आरो 1 लाखनि फैसा दोनग्राया किन्तु फैसाखौ मनिफ्राय मोनना दोनगोन इसोरो आंनिखौसो लुटिबाय थायो ओमफ्राय आंनिखौ नाय लोगोफोर नै आंनिया नै जाथारैयासो बहा दोनखोमालायदो फैसा दोनखोमाबाय थायो दोनलाय फैसा गैयिफोरासो लोगोफोर मा मिथिबायना फैसा गैयिफोरासो मस्त माबा बागस बायलायदो बागस जोंदि नङाबा दांनो नागिरोना जोंनिखौ नायफाय जाथार जोंनिया बागस नांलाया नै 40 टाका बहा दोनदोंमोन नों थेलेखौ 30 टाकानियानो जायो 30 टाकानिया दोनलाय इयासो इखौनो मस्त गाथिनो दा ओमफ्राय दा माबानोसै बननोसै बन जाबाय आंहा मा ख्रिं ख्रिं मोनलायदो लोखि इसोरना लोगोफोर मा मिथिबायना फैसा गैयिफोरासो बागस बायलायदो आंबो सानगोन दे दांनो मोना आंनि बुस्थुखौ दांनो मोना बुजायनो ओंखारदे इसोर 1000 ओंखारबासो लाहे आलासिया जाजोबो माबाना लाखे खार दुर्गा फुजा बुख्रुम लागोन दख लाखे खार ओइ दुर्गा फुजायाव बननाय माने आंहा लांथंसो जागोन निजि दांनो मोननाय ना नोंसोरनो माबा बि दांनो जोंनो नांगोन नोंनिया दा इदिनो बनलाय सेफायलाय जायोना मानि मायबा जारिलायनांगो मालाय फैसा थांला दै रलाय बेसेखौल' जानो थिखांबाय दं जाया नै खलाखौ दां ने खनसेल' नाङा मा लेथ्रा मानसि इयो बेसेखौल' फैसा गैयिफोरासो बागस बानायलायनानै माबा इसोर मालायनि बुस्थुखौनो दांनाङा होनदों ना आङो मा न' सासे मानसि इयो नै लोगोफोर दांबोआ दांनाङालै फुवासे जादों ना आधा केजि ना फैसाया अजन जाखाया हालखब हायावल' खबनो मोना लोखि बुस्थुखौ
Mana nang sisa bubi tadu busta. Mas buza besi ngena. Ya nungguin. Nih. Itu salah lain. Satu dosa ya. Misal dosa ke jasido. Paisa dang mana bubi tadu busta. Hama. Ayo kulna hama. Iya mana. Lakshmi leye. Hey, lokumna hama ande. Lakshmi. Eh, gue sih kong saya. Paisa dia nih. Man sih. So bahasa gue sah. Wah. Nih ini kela. Aing kebaik mah bagus ke. Kela nih kela. Ada? Ini. Aing bagus kebaik. Babale. Ini tero takadan kela. Kayaknya setel bagus kebaik nalap dia. Nih kita kimar siap dah baik setel. Paisa sih kena hamale. So bahasa gue sah ekso ya. Ekso tuh kayak. Mat i dosa ko mantan nai. Pas tahu ini kan dengan sandannya ini kesedemen le. Bayi mama kusrele. Kesedemen. Serak kesedemen naik notos tak kesedemen belas tahu. Pas konsensi nani. Isi gale isi ande. Tai buru mah ngende. Hei. Nenek mah kerja. Untung pun dah udah nala. Buru mana i? Untung udah thale bisa tang nana. Mau sih aku ya. Mau bentar kan. Tahu ayo kamu kesana. Kaya jangan dosa jangan ada. Dosa sih mana? Pargon. Saya kerja sama tanya. Mau bahasa gue sah. Mas. Angin kau itu nih seliba. Mas memberikan besar ni. Tarde nang. Mam siang mana gua mah pintu tisang ya ba bagus kelir lagi dar tarik muti. Mana soju jauh thang nai siang ni. Khatman barger. Khatmarani nggak khatma barbai. Sari khat. Atmen jauh mau tamuti. Tang sangkiran ya ba. Di cingkli kurang senang kayak ni. Dah mau korsiap kom. Korsiap kom. Ibro. Pisah ke nang ibro sekayna. Isur pisah ke ya setelah. Udah pas berseragam tabab jangan. Cikmar lene beda lagi. Kau ni buah bibi. Maba nusni yo. Mau tamuti pas besar be nusri ke maba kan ini. Ada thai ni bawa ini. Lah. Thai bre bapun rota kan kerja kusre. Bedor tu bayi negara kaya. Bedor kamu ya 2 kilo lah pakai itu kaya. Zan. Deh bisa kesan. Sana kamu nangkena. Gue tuh gue besar sana. Ini sari, pas, soy, 8, 9, 10, 11, 12, 13, 17, 15, 16, 17, sari 17 aja. Oh, binsi makasih macam. Nggak pernah tangan deh. Iver mah terkali sebulan ada deh. Ini apa? Baik, susah paham kan? Ilai nunu pun tak apa ya? Susah paham kan? Pun tak apa ya? Bisa mana hemos to furti. Angor bagus kelang tangan ram kemenin cingklik. Cingklik aku kiasan nih bukan badan kumau betai. Pas lebih betai. Jadi bisa setiap datang lain. Kita lagi pas lebih betai. Negara tu. Dan. Sip. Baru. Nih lagi fair. Pesa mana ini bertu? Pesa mana ini bertu deh? Pesa mana ini bertu? Nih. Iya. Passo koto kan ini 1000 passo. Infai nang 1000. Koto kan leman nang kuang ini 2000 re. 2000 no. Itu saumin saumin sana. Nah, aku kan ne passo nang 1000 bayi. Orbuang nih kasar. Ruang makro. Lapau gue. Lah makro. Ya kasar apa? Nenggelah pakai ke. Mana teman sih? Bimana sana itu? Ayo. Hei. Neng pas taka apa ini? Bimana pas taka apa lagi fer? Buri sini pas taka pangamun deh. Nufang lain nengah. Amun perakiman. Hede ikan rongsa. Apa yang nanggu? Ya kau bayi nengah nengah deh, plus bayi nala. Ngambal lagi fer. Nah bayi, isir be lugu itu. Mangga mana ondar nengkene. Gila deh. Onna apa nasi jikamu?
अन्नाबा नोंसोर बारा खामो गैयानो मोजां मारिसिनो लोगोफोर नंगौना अन्ना होबाथान दे हाजारसे नोंना 500 नांगौमोन गथ'फ्रा खोथाबानो बिखागोन नोंखौ गारखानाय नङा मिथिद' ओइ बिदि खालामनाङा दे हामा अन्ना होदो नोंसोरनावथ' 2000 थांखाबाय आंनाव मा फैसा थाख' आंनो बाजार खालामखाबाय थानांगो आंनाव मा फैसा थालांगोन गाबोननो बायलांजोबगोन बाजार बुजार नोंसोरनो दानो खावबाय खावलाङो सं फ्लिपकार्ट मायबाकार मा दख'ना दाख्लैसो दख'ना बायदों सं फाल्तु नङा दे फाल्तु नङा आरो फैसा दांनाङा फैसायाव दोनखादो दांबा खिन्थु बिबुरा मोनबाय